गाज्रि आखुथायनि बयजोंबो मिथिजानाय सुबुंखौसो गोजौ फारसे थिखोनो थाखाय बिसोरखौसो लाइ होयोब्ला बे मोजां मानसिफोराबो मोजांनिफ्राय गाज्रियावसो थांगोन। गाज्रि मानसि जाब्लासो बयजोंबो सिनायजायो नै बे साननाया मोजां मानसिफोरनियाव फैगोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअ'आवहाय बरायना लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दा आङो बे भिडिअ'खौ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय ससियेल मिडियायावहाय गोबां रोखोमनि सोरबा सोरजोंबा नांज्लायनाय, सोरजोंबा बखिलायनाय, गोबांथार रोखोमनि हगारनायखौ नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ। दा आङो बिनि सोमोन्दै सुंद' बुंफोरथि होगोन। जायफोर गावसिनि पार्सनेल मेथडखौ ससियेल मिडियायाव लाबोयो बिथांमोना बेखौहाय ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा। बिसोरो पाब्लिकखौ मा फोरोंनो नाजादों, बिसोरो गावसिनि पार्सनेल मेथडखौहाय ससियेल मिडियायाव लाबोनो। दाखालिसो मोनसे जानानै थांबाय आरो दा गोदान जाबावबाय इउटुबारजों इउटुबार नांज्लायनाय। बिसोरो समाजखौ मा फोरोंनो सानदों? बेबो सेंग्रा सिख्ला नङा, हाबा जाखानायसो सानैबो। अब्ला बिसोरो माखौ फोरमायनो सानदों? मानो बिसोरो गावसिनि नांज्लायनाय, गावसिनि गाज्रि गाज्रि बखिनाय बेखौहाय मानो ससियेल मिडियायावहाय हगारदों? नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ, नाथाय आं नामखौ मेनसन खालामला। बेबादि ससियेल मिडियायाव हगारनायनिफ्राय गोजानाव था। मानो होनोब्ला बेबादि हगारोब्ला समाजाव गुबुंले जायो। गावसिनि पार्सनेल मेथडखौ ससियेल मिडियायाव मानो हगारनानैहाय पाब्लिकनो दिन्थिनांगौ? भिउस मोननायनि थाखायसो बिसोरो भिउसनि थाखाय बेफोरबायदि हगारदों नामा? ससियेल मिडियाखौ बिसोरो मा सानदों? गावसिनि बिमा बिफानि बानायनाय सानदों नामा? ससियेल मिडियायाव हगारबाय होनबायब्ला अल वर्ल्डआवनो नुजोब्बाय। बिनि थाखायनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव बेफोरखौ हगारनायखौ बन्द' खालाम। गावबा गावनो साननांगौ, ससियेल मिडियायाव आं बेखौ होयोब्ला आंहा मा जागोन? ससियेल मिडियायाव आं गाज्रि राव बाहायोब्ला, गाज्रि आखुथाय दिन्थियोब्ला आंखौ सुबुंफोरा माबायदि नोजोरजों नायगोन? बेखौ गावबा गावनो साननांगौ। बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो, जायफोर बिथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै गाज्रि गाज्रि भाइरेल खालामनायनि फट' भिडिअ'फोरखौ हगारो बिथांमोना बिनिफ्राय गोजान जा। ससियेल मिडियायाव होनानै नोंसिनि बे प्रब्लेमा सल्भ जागोन नामा? सोर साबसिननिखौ नायबावनो? ससियेल मिडियानो गुबुंले जाबाय। नोंसिनि बेबायदि हगारनो थाखायसो ससियेल मिडियाखौ बानायनानै होदों नामा? ससियेल मिडियायाव फैनानै नोङो गावनि फेमिलिफोरनि ब्लग भिडिअ' लाबो, न'खरनि ब्लग भिडिअ' लाबो, नाथाय न'खरनि पार्सनेल मेथड जानाय, न'खराव मा जादों मा जायाखै बेफोरखौ फोरमायनो थाखाय नोंसोरो भिडिअ' लानानै फैनो नाङा। नायग्राफोराबो बायो, गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो। अब्ला नोंसोरो बे गाज्रि गाज्रि कमेन्टखौ नुनानै नोंसोरनि गोसोआव मा सानो? नोंसोर मोजां मोनो ना गाज्रि मोनो बिसोरनि बे गाज्रि गाज्रि कमेन्टखौ हरनायखौ नुनानै? ना नोंसोरो भाइरेल जानानैहाय फेमास जानो सानो नामा? आरो जोंनि माखासे सुबुंफोरा ओरैबायदि, जायफोर सुबुंफोरा भाइरेल जानानैहाय फेमास जायो बिथांमोनखौसो सापर्ट खालामो। मानि थाखाय? बेबादि जायफोर सुबुंफोरा भाइरेल जानानैहाय भिडिअ' बायदिसिना हगारदों बिसोरखौ सापर्ट खालामोब्ला, बेबादि मानसिखौसो जोंनि समाजाव लाइ होयोब्ला, इनभाइट खालामोब्ला जोंनि समाजाव बेबादिनो फारि फारि लामा लालांनो हागौ। नोंथांमोना गाज्रि मानसिखौसो अनसायोब्ला, मोजां मानसिखौ अनसायाब्ला मोजां मानसि जानायनि मा लाब? नै बेबायदि साननाया मानसिफोरनि गोसोआव फैगोन। बेनि थाखायनो आङो खावलायनो लुबैयो, जायफोर बिथांमोना गाज्रि नोजोराव गोग्लैखाबाय बिथांमोनखौ गोजौ फारसे बोखोनो नाङा। मानो होनोब्ला बे गाज्रि नुखानाय गाज्रि सुबुंफोरखौ, गाज्रि आखुथायनि बयजोंबो मिथिजानाय सुबुंखौसो गोजौ फारसे थिखोनो थाखाय बिसोरखौसो लाइ होयोब्ला बे मोजां मानसिफोराबो मोजांनिफ्राय गाज्रियावसो थांगोन। गाज्रि मानसि जाब्लासो बयजोंबो सिनायजायो नै बे साननाया मोजां मानसिफोरनियाव फैगोन। बेनि थाखायनो जोङो गाज्रि मानसिफोरखौ लाइ होनो नाङा। आङो खावलायबाय। अखा नायनानै फेसबुक, ससियेल मिडिया, इउटुब नायबाथाय खालि बखिलायनाय, सोरजोंबा जालायनाय, सोरखौबा बखिनाय नायजाया। बेफोरखौ जोङो सानफ्रोमबो नायबाय थानांगौ नामा? नोंथांमोनाबो एसे खर'आव साननांगौ। बेफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव होबाय थायोब्ला पाब्लिकफोरा जोंखौ मा सानगोन? मोजां सानगोन ना गाज्रि सानगोन? बेखौहाय नोंथांमोना गावबा गावनि खर'आवहाय साननांगौ। मा दैगांदों? आं दहायसो ससियेल मिडियायाव नुदों सासे इउटुबारखौ, बेबो इउटुबारानो जानो हागौ, हिन्जावा रायदों। मोजां भाषानि रायाखै,
बेबो कमेन्टआव गाज्रि लिरनानै हरदों। बेनि आइडिखौ खुलिनानैहाय बे आइडि खुलिजाग्रा मानसियाबो बेखौ मोजां राव रायाखै। मानि थाखाय? मानो बेबायदि रायनानै नोंसोरो ससियेल मिडियाआव हगारदों? पाब्लिकखौ, सुबुंफोरखौ मा फोरोंनो सानदों नोंसोरो? ओरैनो खुगायाव गोदै गोदै बाथ्रा बुंनानै, गावबा गावनि इउटुब चेनेलाव गोदै गोदै बाथ्रा बुंनानै जागोन नामा? गावबा गावनि केरेक्टारखौ नाय। नोंसोरो मानो बेफोरबायदि राव रायज्लायनाय, गाज्रि बुंनाय बेफोरखौ मानो ससियेल मिडियाआव हगारदों? नोंथांमोना खर'आव साननो हानाय गियान गैया नामा? नोंसोरो बैसो जाबाय, बैसो जायाबो नङा, बैसो जाबाय। नोंसोरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ फोरोंलांनो जेनथेन गावबा गावनो गाज्रि जायोब्ला नोंसोरो, अब्ला जोङो बे दानि उन जोलैखौ जों मा फोरोंलांगोन? नोंसोरो मा फोरोंलांनो हागोन? बिनि थाखायनो आं नोंसोरखौ बुंबाय, भिडिअखौ नुफ्लांबायदोंब्ला नोंसोरो गोसोआव ला, बेफोरबायदि गाज्रि राव बाहायनायनिफ्राय, गाज्रि बुंनानै ससियेल मिडियाआव हगारनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था। नोंसोरो बेबायदि भिडिअ हगारबाय थायोब्ला नोंसोरखौ रावबो सुबुङानो मोजां बुंनाय नङा। आरो नोंसिनि जाथि खुरमाफ्रा नुयोब्ला नोंसोरखौ मा बुंगोन? नोंसिनि गामिनि एसे गागि लिडारफोरा नुयोब्ला नोंसोरखौ मा बुंगोन? नोंसोरहा लाजिनाय गैया ससियेल मिडियाआव बेफोरबायदि खोथा बुंफैबाय थानो, गावजों गावनो नांज्लायनो, गाज्रि राव बाहायनो? जों लाजिनाय मोनो, नाथाय जों ससियेल मिडियाआव नुयो, नाथाय जोङो नायनो हाया। नोंसोर फंबाय बिनानावमोनखौ मोजां गियान होनो सोलों, मोजां राव बाहाय, मोजां कन्टेन्ट लाबो, अब्लानो नोंसोरो जिउआव दावगालांनो हागोन। बेखौनो आङो खावलायो, नोंथांमोना नांज्लायनायनिफ्राय, गाज्रि राव रायनानै ससियेल मिडियाआव हगारनायनिफ्राय गोजानाव था। मोजां कन्टेन्टनि भिडिअ लाबो, मोजां बोसोन हो, अब्ला नोंसोरखौ सोर सापर्ट होआ? बयबो सापर्ट होगोन। आंबो सापर्ट होगोन, जों गासैबो सापर्ट होगोन नोंथांमोनखौ। बिनि थाखायनो नोंथांमोना सासे इउटुबार जाबायब्ला समाजखौ फोसाबनो, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो मोजां भिडिअ लानानै फै। बेफोरबायदि नंबां जाबां खोथा राव बाथ्रा बाहायनानै, गावजों गाव नांज्लायनानै ससियेल मिडियाआव हगारनो नाङा। जारलायदों जारलाय, नाथाय बेफोरखौ ससियेल मिडियाआव दालाबो। ससियेल मिडियाआव लाबोबाय होनब्ला वर्ल्डआवनो मिथिबाय, बुहुमावनो मिथिबाय, जों बयबो मिथिबाय। नोंथांनि जाथि खुरमा, बाय बाहागि, नोंथांमोननि गागि लिडार, बिमा बिफा साफ्रोमबो मिथिबाय। ससियेल मिडिया होनदों जायखौ। ससियेल मिडियाआव फैबाय होनबाथाय रावबो मिथिगैया नोंसोरखौ, बयबो मिथिजोबो। बिनि थाखायनो नोंथांमोना ससियेल मिडियाआव गाज्रि राव बाहायनाय, नांज्लायनाय, गावजों गावनो हेबज्लायनाय, बेफोरनिफ्राय गोजानाव था। बेफोरबायदिनि भिडिअखौ दालाबो। आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायनानै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ।